क'क्राझार क'क्राझार बिहामजो हटेल हेलो लोगोफोर खुलुमबाय आं सायखं दिनैनि मोनसे गोदान ब्लगाव साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों बुंब्रदै बराय हरबाय दायो क'क्राझार थांनो रेडि जागासिनो दं आरोना नै टेबोलारा एकदम सफैखाबाय ओमफ्राय दायो माने सानैसो मानसि फैबावनांगौ दङ सानैसो मानसि फैब्लानो माने सिबनोसै आरो क'क्राझार नै आदायाबो सफैबाय क'क्राझार गारिया बुंजोब्बाय नामाब्रा जायगा दंना गैला नै आदायाबो मोनफैबाय क'क्राझार क'क्राझार गारिया जोंनिया ट्रेभेलार थ' लोगोफोर ब्लगखौहाय जायगानिफ्रायनो जागायबाय आरोना जोंनि मानसिफोरनिफ्रायनो दायो गारिया गाखोबाय 75 years later रङिया टाउन बिराद ट्राफिक नै आधा घन्टासो जाबाय बेयावनो मासे ट्राफिक जादोंथाय मोनथिया पुरा ट्राफिकआवनो आधा घन्टा बारा जाबाय दाबो ओंखारनो हायाखै नै टमटमफ्रानो बिराद फाग्लालै टमटम गोजा एकदम थांलाय फैलाय टमटम गावजों गावनो नै दावराव दावसि जोंनाबो माने टमटम खारग्रा लामाजोंसो फैबाय नालाय बेलेग साइडजों बारस'ना थानायब्ला दाहालागै ओंखारनो हासिगौमोन पुरा ट्राफिक माने नै आधा घन्टा बारबाय माला मोनहैगोनलाय बिदिब्ला दायो क्लियार जाबाय ट्राफिकआ ओमफ्राय रङिया टाउन आरोना इयो रङिया दायो जों बांसिनानो रङियाखौ hour later एबारसो लाना जाबायदि सिगाङाव सिबबाय नुस्लाबलायला दासो नै साइडनि न'फोरखौ नै आल्ट्राफ्रा थाबोला जोबबावबायसो आल्ट्रा बासआ थाबोजोब्बाय डेन्जार साख'बाय दासो ड्राइभरा हेभि ड्राइभर ओमफ्राय दायो माबा मोनसे मोनजासिगोन बायदि मोनबाय आङो ओंखाम मोनजासिगोन दा ओंखाम फैयै फैयै जोङो दा बरमा मोनबाय बरमा मा मा हटेल दं नामा बिहामजो थ' ओंखारदोथ' ओंखाम मोनजासिगोनलै बरमा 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 मोनजासिगोन गासिबो ओंखाम उखैजोब्बायमोन दायो माने बरियानो हटेलाव हाबैनोसै आरोना बरमायाव बोरमा बेदरजों मोनजासिगोन फैदो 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 दैयालाय नै इयावबो दं नै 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 दै सोरनो आदा निजोम नैलै आदाया गावखौ खेबैनो दाय जाबाय थादों औ फैदो हटेलनि नामखौ नायदो नै लोगोफोर हटेलनि नामा जाहैबाय बिहामजो हटेल दा माने जोङो बिहामजो हटेलावहाय ओंखाम जानो नागिरदों आरोना हटेलनि नामा बिराद गाजाखा बिहामजो हटेल नै बिहामजो हटेल ओमफ्राय मा मा मोनजायो बेवहाय लिरनाय दंखाजोबो नै दायो सिङाव हाबनोसै आरोना बिहामजो हटेलावहाय बे हटेलाव फार्स्ट टाइम दिनै ओंखाम जानोसै अनला दङ हाबफैफेरबायमोन नामा नोंलाय बिहामजो हटेलाव फैफेराखैना बिहामजो हटेल दायो मोनफैजोब्बाय गासिबो दालि नैबे जाहैबाय खुसिया इयो नै आदाना खुसिया ओमफ्राय जोंनिया नाजों जागोन जोङो ना लाबोगासिनो दङ फार्स्ट टाइम माने बरमानि बाजै बिहामजो हटेलाव मोजां मोजां बुस्थुखौनो मोनो जोंना नाया मोनफैबाय ना
अमा बेदरबो दङ लकेल दाउ बायदिसिना गासिबो दंजोबो ओमफ्राय नाखौ जानोसै आरोना जाग्रोनानै लानोसै 1 hour later. ओमफ्राय लोगोफोर बिहामजो हटेलावहाय बिहामजोफोरनि संनाय आरामै जानानै लाबाय आरोना जा गोथाव गोथावखा खुसिया बेदरबो मोनो लकेल दाउ अमा बेदर बोरमा बेदर गासिबो मोनजोबो आरोना बिहामजोफोरनि आखाइजों संनाय आरोना बिहामजो हटेल नालाय बिहामजोफोरासो संनाय जाखागोन दा बे बिहामजोफोरनि संनायखौ बरियाजों जानानै लाबाय दायो जोंनिया नै ट्रेभेलारा दायो खारनो रेडि आरोना दायो थांबाय थानोसै क'क्राझार माला सहैगोन गाखोनानै लानोसै जिराय जिराय खिथु साजोब्बाय एकदम मोननै दसे उन्दुनानै लाबाय मानसिफ्रा एसे मोनसिगोनखाय फर लाइन गोजाना बावखुंग्रि हाजो बैसागुआव बावखुंग्रि हाजो गाखोनो फैनांगोनलै बावखुंग्रि हाजोआ माने बारा गोजान गैला जाहैबाय बिनिफ्राय खाथि जायो 6 hours later. लोगोफोर माने फैयै बेसेबांबा गोबाव माने 5-6 घन्टा गारियावनो जिराय थानानै एकदम माने बरिं नांबायमोन ओमफ्राय दायो माने जायगायाव मोनफैबाय आरोना दाबो गारिनिफ्राय ओंखाराखै ओमफ्राय एसे देखायनि र' जायगाखौ नोंथांमोननो नै ओरैजाय एक्जिबिसन नैथिंजाय एक्जिबिसन ओमफ्राय ओरैजाय मेन पेन्डेला नैथिंजाय जोङो दायो माने जायगायाव मोनफैबाय आरोना मिथिया माने गाबोननिफ्राय सुरु जासिगोन जोङो दा जि जायगायाव मिथिं जागोन माने 27थि बोसोरारि जथुम्मा दुलाराय बर' फरायसा आफादनि सफैबाय आरोना दा ओमफ्राय गारिनिफ्राय दाबो ओंखाराखै गारियावनो दंजोबो नै मेन गेटआ गारि सानैफ्रा एसे नागिरनानै लादो दिनै ओंखारथ'वाखै दाबो गारि सायावनो दङ ओमफ्राय जोंनिया माने बादा लुनानैसो थागोन नालाय लुगोनसो नालाय दा माने गारि सायावनो दङ आरोना ओंखारथ'वाखै मोनफैबाय जोङो बड'फा नोगोरमोन ना क'क्राझारनि दतमा बड'फा नोगोरमोन दा बड'फा फोथाराव सफैबाय आरोना गारि सायावनो दङ ओंखारथ'वाखै ओंखारनोसै नै जायगा बादा नुगोन आरोना सोरबाथाय दा माने गारि सायावनो दंथ'यो मोनफैबाय आरोना जोङो लोगोफोर खमैबाबो 8 घन्टासो लाबाय 7 घन्टासो लाबाय आरोना मोनालायबाय मोनासि जाफैबाय 2 hours later. ओमफ्राय लोगोफोर फैनायावनो मोनालायबाय दायो मोनफैबाय आरोना क'क्राझार दतमा जि जायगायाव मिथिं जागासिनो दङ आरोना 27थि बोसोरारि जथुम्मा दुलाराय बर' फरायसा आफादनि क'क्राझार दतमा नैबे बड'फा नोगोराव सफैबाय आरोना लोगोफोर बेनिफ्राय जास्ट दिनै मोनफैदोंल'सो आङो नोंथांमोननि सिगाङाव दिकियाजुलि टु क'क्राझार माने नैबे ट्रेभेलारजों फैदोंमोन नालाय आल्ट्रासो होनफ्लांबाय थायोलै आङो ट्रेभेलारखौनो बे ट्रेभेलारजों फैदों नालाय दा आङो फैनायनि ब्लगखौ नोंथांमोननि सिगाङाव
होग्रोनाय जाबाय आरो ना ओमफ्राय दायो माने नैबेनो आरो ना खेमा जोङो नैबे खेमावनो थागोन आरो ना दायो लाइटखौबो लागायखाबाय लाइटआ भल्टेजआनो गैया नै ओमफ्राय नै सासेया उन्दुबाय मेंबाय ओमफ्राय माखासेफ्रा डेलिगेटआव थांबाय आरो ना आंबो थांगोन दा दसे उनाव दा आङो माने एसे भिडिअ इदिट खालामनांगौ दं नालाय आं भिडिअफोरखौ इदिट खालामना लानोसै मबाइलाबो चार्ज गैला मबाइलखौबो चार्ज होनानै लानोसै एसे रेस्ट लानोसै जास्ट मोनफैदोंल'सो लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव दामाका ब्लग लानानै फैगोन गाबोन समफोरो नोंथांमोना चेनेलखौ मोजां मोनोब्ला साबसक्राइब खालामना लानो हागोन आरो ना आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होब्लानो जाबाय आरो फेसबुकआव नायदोंब्ला फेसबुकखौबो फल' खालामना लानो हागोन आरो ना बियो माने जास्ट मोनफैदोंल'सो एसे रेस्ट लानोसै भिडिअफोरखौ इदिट खालामनोसै बिदिब्ला दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि